हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथां बयखौबो मोनसे गोदान भिडिअ फरायबाय स' दिनैनि टपिक्सआनो जादों उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरनि सायाव जेरैबायदि इनाय अनागार अत्याचार बेबायदि सोलिगासिनो दङ जोंनि आसामाव स' बे मोनसे टपिक्सखौ लानानै दिनै मोनसे गोदान भिडिअखौ बानायनाय जादों स' लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानाय जाथायानो जादों बिराद माने गिथावना मोनसे जाथाय सोलिगासिनो दङ बेनो जादों उन्दै हिन्जावसाफोरनि सायाव जेरैबायदि गाज्रि नोजोर जोंनि मानसिफ्रा उन्दै हिन्जावसाफोरनि सायाव जेरैबायदि गाज्रि नोजोर लाखिगासिनो दङ आरो जेरैबायदि गाज्रि खामानिफोरखौ माने मावगासिनो दङ जेरैबायदि अत्याचार इनाय अनागारि माने मुगैथाव खामानिफोरखौ जेरैबायदि मावगासिनो दङ स' बे मोनसे जोंनि समाजाव ओरैबायदि मोनसे गाज्रि गोहोम गोलैगासिनो दङ सानफ्रोमबो रेप हिन्जावसाफोरनि हेंथायै बा हिन्जावसाफोरनि एगेन्स्टआव आरो बेबो जायफोर उन्दै हिन्जावसाफोर बिसोरनि माने सायाव जेरैबायदि गाज्रि माने आखाइ होगासिनो दङ जेरैबायदि गाज्रि नोजोर होगासिनो दङ स' बे मोनसे टपिक्सआ बा बे मोनसे माने इस्युआ ओरैबायदि माने सिरियास इस्यु जागासिनो दङ बिराद माने गिख्रंथाव भाबै गोसारलागासिनो दङ नेशनेल क्राइम रेकर्डनि बिउर' NCRBनि बादिब्ला जोंनि इन्डियायाव 2022आवनो उन्दै हिन्जावसाफोरखौ जिथु रेप खालामनाय जादोंमोन स' बेफोरबायदि रेप खालामनाया 38,911 ता केस माने रेजिस्टार जादोंमोन जायफोर माने अंडार 18 बे अंडार 18 हिन्जावसाफोरनि सायाव जेरैबायदि गाज्रि गोहोम माने गाज्रि नोजोर होगासिनो दङ जेरैबायदि माने रेप खालामनाय बायदि जाथाया जागासिनो दङ स' बियो NCRB नेशनेल क्राइम रेकर्ड बिउर'नि बादिब्ला 2022 मायथाइयावनो 38,000 सामथिं बेबायदि 39,000नि खाथि बेबायदि केस माने रेजिस्टार जादोंमोन अल अभार इन्डिया NCRBनि रिपर्ट बायदिब्ला 2021आव रेप खालामनायनि जितु केस रेजिस्टार जादोंमोन बियो 31,677 ता केस माने रेजिस्टार जादोंमोन जायफोर उन्दै हिन्जावसाफोरखौ रेप खालामनाय जादोंमोन बे रेपनि जितु केस रेजिस्टार जादोंमोन NCRBनि बादिब्ला 2021 मायथाइयाव गासै 37,677 ता केस रेजिस्टार जादोंमोन आरो 2020आव गासै 28,000 केस बेबायदि रेजिस्टार जादोंमोन स' ओरैबायदि माने गिख्रंथाव माने बेफोरबायदि उन्दै हिन्जावसाफोरनि सायाव माने केस जागासिनो दङ स' बे जोंनि गेजेराव ओरैबायदि माने गिख्रंथाव महरै बियो माने जागासिनो दङ जोंनि समाजाव ओरैबायदि गिख्रंथाव भाबै बियो गोसारलागासिनो दङ स' बे मोनसे क्राइमखौ समाज बेरेखा खामानि बे समाज बेरेखा खामानिखौ जों होबथानो थाखाय बिराद माने सिरियास जानांगौनि गोनांथि दङ स' जोंनि मानसिया मोनथिया कि उन्दै हिन्जावसाखौ रेप खालामोब्ला मा दाय जायो मा साजा जायो जोंनि मानसिफ्रा गोबाङानो मिथिया आरो गोबाङानो मोनथियोब्लाबो नाथाय गावनि जितु माने गाज्रि आखु बे गाज्रि आखुखौ होबथाना लाखिनो हायिनि थाखाय दबथाना लाखिनो हायिनि थाखाय बेफोरबायदि गाज्रि नोजोरखौ गाज्रि खामानिखौ मावनाय जायो आरो सानो बिथांमोना खामानिखौ मावनाय समाव जायफोर माने गाज्रि खामानिखौ मावनाय समाव बिथांमोना सानो कि रावबो मिथिनाय नङा रावबो माने नुनाय नङा आरो एखनबा ओरैबायदि जायो बे हिन्जावसाफोरखौ उन्दै हिन्जावसाफोरखौ जेरैबायदि माने बा बुरखायनानै लायो जेरैबायदि थगाय थसि खालामनानै माने गाज्रि खामानि लानानै थाङो स' बै समाव बिथांमोना जेबो दायनि सोमोन्दै जेबो माने साननानै मोना बिथांमोना सानो कि माने दायखौ मावखांनायनि उनाव बोरै एरायनो हायो नामा स' बेफोरबायदिनो गोबां माने उन्दै हिन्जावसाफोरनि सायाव जेरैबायदि गाज्रि माने खामानि मावगासिनो दङ नोजोर होगासिनो दङ गाज्रि खामानिखौ जाय मावनानै मोजां मोनो बे गाज्रि खामानिखौनो मावबाय थागोन नाथाय बेनिफ्राय जोंनि हारिया जोंनि बर' हारिया बेसेबां सिकिउर आरो जोंनि बर' हारिया बेसेबां माने प्रटेक्टेड स' बिनि सायावनो आं दिनै माने सावरायनो थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जादों आरो सरकारा जोंनि जातिखौ जोंनि हारिखौ जे बेसेबां माने इम्पर्टेन्ट होयो गुबुन हारिखौबो माने जेरैबायदि इम्पर्टेन्ट होयो जोंनि हारिखौ बेसेबां इम्पर्टेन्ट होयो स' बिनि सायावनो आं दिनै नैबे भिडिअखौ बानायनाय जादों स' मोनसे टपिकखौ आं बुंनो नागिरदों थांनाय गवालपारायाव दुधनैयाव मोनसे रेप जाथाय जादोंमोन रेप केस जादोंमोन आरो बेखौ साब्रै साबासो मुस्लिम माने मानसिफ्रा बे खामानिखौ मावदोंमोन सानै माने हिन्जावसाया माने 3 मे 2024 खालि मोनायाव सानै माने बर' हिन्जावसाया माने फांसन नायनो थांदोंमोन जाहैदों बैसागु फांसन नायनो थांदों जाहैदों बेनिफ्राय जेब्लानो बे बैसागु फांसन नायनानै माने गिदिंबोफिनो बे लामा ससेयाव साथाम माने मुस्लिम सेंग्रा बे साथाम मुस्लिम सेंग्रानि मुङानो जाहैदों हन आली तालुकदार बाहार आली आरो रहमान आली होननाय साथाम सेंग्राया बेफोरबायदि माने उन्दै हिन्जावसाखौ रेप खालामदोंमोन 3 मे 2024 बेनिफ्राय 5 मे खालि जेब्ला माने बे हिन्जावसाफोरनि रेप भिक्टिम जितु हिन्जावसा बे हिन्जावसानि बिदा हिरण्मय खाख्लारि मोना
VDB सेक्रेटारि आरो बेफोरबायदि गामिनि साब्रै साबासो मानसिखौ लानानै बै धन तालुकदारनि न'खराव थांदोंमोन रायलायनो थाखाय बे मोनसे जाथायनि सायाव रायलायनो थांदोंमोन स' बेफोरबायदि रायलायनो थांनायावनो धन आली तालुकदारनि न'खरनि मानसिफ्रा जेरैबायदि बेखौ माने गाग्लोबदोंमोन देगारजों सुदोंमोन सेखादों दानदोंमोन स' बिनि उनाव हिरण्मय खाख्लेरिया थैनानै थाङो हस्पिटालाव लांदोंमोन नाथाय हस्पिटालाव जानाय समाव बिथाङा माने थैनानै थांदों बे थैनायनि उनाव जोंनि जातीय संगठनफोरा जेरैबायदि मुभमेन्ट खालामदोंमोन गभर्नमेन्टनि माने चिफ मिनिस्टारनि हस्तक्षेप नागिरदोंमोन माने गभर्नमेन्टनि फ्राय बे माने जाथायनि सायाव माने बाथ्रा बुंजानायखौ लुबैदोंमोन कुइक एक्सनखौ लुबैदोंमोन फार्स्ट ट्रेक कर्टआव लाबोनानै बे जाथायनि जायफोर दायनिगिरि बिथांमोनखौ गासिबो माने साजा होनो थाखाय माने खावलायनाय जादोंमोन नाथाय आसरित खोथाया जाहैदों मा रावबो सासे आसामनि मिनिस्टारफोरा बा चिफ मिनिस्टारा बे केसनि सायाव रावबो हस्तक्षेप खालामासै बा बे केसनि सायाव जेबो मोनसे सावरायनाय जायासै आसरित खोथाया बे नाथाय जेब्लानो जुननि 7 तारिख माने बैदिनखालि शुक्रबार बे फकिराग्रामाव मोनसे माने जाथाय जादोंमोन फकिराग्रामनि लामापारा होननाय मोनसे जायगायाव मोनसे जाथाय जादोंमोन बे जाथायनि माने बाथ्रायानो जाहैदों मा माने हाखौ लानानै बिथांमोना दाङाबाजि जादोंमोन आरो राजबंशी हारिनि मानसिफोरजों सानैसो मुस्लिम माने समाजनि मानसिफ्रा माने हाखौ लानानै दाङाबाजि जादोंमोन बे दाङाबाजि जानायाव 11 जन मानसि 11 जन मानसि राजबंशी हारिनि सुबुंफोरा माने जखम जायो जखम जानायनि उनाव शुक्रबार खालि जादों जाथाया माने 7 जुन शुक्रबार खालि जादों नाथाय 8 जुन सेटारडे खालिनो थाबनो जयन्त माने मल्ल बरुवाया बे फकिराग्रामाव थांनानै माने जाथायनि सोमोन्दै खौरां लाहैदों कुइक एक्सन 7 जुनाव जादों जाथाया शुक्रबार दिनखालि शनिबार खालिनो बिथाङा माने बे जायगायाव फकिराग्रामाव थांनानै बे जाथायनि सोमोन्दै माने खौरां लाहैयो आरो हस्पिटालाइज जानाय जेसेबांखिनि माने भिक्टिम जेसेबांखिनि माने मानसिफोर हस्पिटालाइज जानाय आर्मि सिभिल हस्पिटालाव बिथांमोनखौ गासिखौबो माने खौरां लाहैयो आरो खौरां लानायनि उनाव बे जाथायनि सायाव जायफोर दायनिगिरि एरेस्ट खालामदोंमोन बे एरेस्ट खालामनायफोरखौ गासिखौबो आयेन बायदियै साजा होनाय जागोन होननानै बिथाङा जयन्त मल्ल बरुवा बिथाङा माने घोषणा खालामनाय जादोंमोन बा फोसावनाय जादोंमोन स' बियो थांबाय फैलायबाय 22 जुन माजबादनि धोनस्रि साहा बागानाव मोनसे जाथाय जादोंमोन बेफोरबायदिनो रेप केस जाय हिन्जावसाया 18 बोसोरनि खम बैसोनिमोन स' बे हिन्जावसाया बे मोनाबिलि समाव बिथिंबो माने बागानथिंजाय बेरायनायाव साब्रै साबासो मुस्लिम सेंग्राफोरा बिथांखौ रेप खालामदोंमोन रेप खालामनायनि उनाव 22 जुन खालि मोनाबिलियाव बे जाथाया जादों 23 खालिनो जयन्त मल्ल बरुवा बिथाङा बे जाथायनि सायाव खौरां लाहैदों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एक्सआव बे जाथायनि सोमोन्दै निन्दा होनानै माने पस्ट खालामदोंमोन बाथ्रा बुंदोंमोन खुगासिदोंमोन आरो लोगोसेनो आसाम पुलिसा बेफोर जायफोर दायनिगिरि 21 पार्सन बिथांमोनखौ एरेस्ट खालामदोंमोन एरेस्ट खालामनायनि उनाव कुइक एक्सन बे माने जाय माने प्राइम एक्यूज बे प्राइम एक्यूजखौ एनकाउन्टार खालामनाय जादोंमोन स' बेफोरबायदि कुइक एक्सन लानायखौ जोङो नुनो मोन्दों बेनिफ्राय जाहैबाय 24 जुनाव धेकियाजुलिनि जितु अरुण साहा बागिचा जितु अरुण साहा माने बागान बे साहा बागानावबो सासे मुस्लिम हारिनि सेंग्राया सासे माने आदिबासी हारिनि सिख्लाखौ रेप खालामनाय जादोंमोन बे रेप खालामनायनि उनावबो बे माने जाय 21 पार्सन बे 21 पार्सनखौ माने एरेस्ट खालामनाय जादोंमोन एरेस्ट खालामनायनि उनाव लोगो बेयावबो आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा थांनानै खौरां लाहैदों आरो माने पुलिस प्रशासनजों रायलायदों बिथाङा आरो भिक्टिम न'खरजों रायलायदों भिक्टिम न'खरनो बिथांमोना कम्पेनसेसन होनायनि खोथा माने बुंदों बेनिफ्राय दा जों जुदि फारियै नायलांनो जुदि थाङोब्ला 3 मे 2024 आव गवालपारायाव जितु बर' हारिनि सासे हिन्जावसानि सायाव रेप खालामनाय जादोंमोन आरो सासे मानसि थैदोंमोन बे रेपखौ माने प्रटेस्ट होनायनि जाहोनाव बा बै माने 21 पार्सनजों माने सावरायनो थांनायाव जेरैबायदि ब्रुटालि एटाक खालामजानानै देगारजों सुथार जानानै थैदोंमोन बेनि सायाव आसाम सरकारा जेबो माने बाथ्रा बुङासै पुलिस प्रशासना जेरैबायदि एक्सन लानांगौमोन बेबायदि एक्सन लानाय जायासै बेनिफ्राय फकिराग्रामाव 7 जुन खालि जि जाथाय जादोंमोन माने हाखौ लानानै जेंना जितु जादोंमोन बे जेंनानि सायाव जेरैबायदि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि राइट हेन्ड होननानै बुंब्ला गोरोन्थि जाया जयन्त मल्ल बरुवा थांनाय माने चिफ मिनिस्टार थांनाय स' बिथाङा थांनानै जेरैबायदि माने खौरां लाहैदों बेनिफ्राय 22 जुन
माजबादाव जि माने रेप केस जाबाय माजबादनि जितु साहा बागान धोनस्रि जितु साहा बागान बेयाव जितु रेप केस जाबाय बेयाव माने 22 जन खालि जादों 23 जन खालि माने जयन्त मल्ल बरुवा बिथाङा थांनानै खौरां लाहैदों क्विक एक्सन लादों आसाम पुलिसा जों बेखौ साबायखर बावदों बेनिफ्राय 24 जन खालि जितु माने धेकियाजुलिनि अरुण साहा बागिसेयाव जादोंमोन बेफोरबायदि रेप केस स' बेयावबो आसाम सरकारनिफ्राय क्विक एक्सन लानाय जादों नाथाय जोंनि जितु गवालपारानि जितु हिरण्मय खाख्लारि फंबाया थैनो गोनां जाबाय बे रेप माने एकसफोरजों माने लायरायनो थांनायाव माने गाग्लोब जानानै देगारजों सुथार जानानै जितु थैबाय बेनि सायाव सासेबो मिनिस्टारफोरा माने खुगासिया आसुरित जाथावना आरो बिथांमोननि मेन्टेलिटिखौ जों हमनानै मोनो जोंनि जातिनि सायाव जोंनि मानसिया सोरदोबा दान्था जादों सुथार जादों रेप खालामजाथों जोंनि मानसिनि सायाव जेबो बुंनो बिथांमोना गोसो गैया आरो जोंनि जितु माने जोंनि हारिनि जायफोर मानसि बिसोर दिनै सेकुर नङा बिसोर दिनै प्रटेक्टेड नङा होननानै जों बुंनो गोनां जागोन गोनां खोथाया बेसो कि दिनै दिल्ली दिसपुर आरो बिटिसिआव जेरैबायदि UPPL BJP गभर्नमेन्ट माने एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ बेफोरबायदि एलायन्स गभर्नमेन्ट थासेयावबो जुदि जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा जुदि प्रटेक्टेड नंलाबा जोंनि बर' हारिनि फंबाय बिनानावफोरा जुदि सेक्युर नंलाबा होमबा जोङो बे एलायन्स गभर्नमेन्टनि सायाव जों बेसेबां माने बिसास लाखिनो हानो दिनै बर'नि समाजारि आफादफोरा बर'नि माहारियारि आफादफोरा जेरैबायदि बे मोनसे जाथायनि सायाव माने धरना होगासिनो दङ मुभमेन्ट खालामगासिनो दङ बेफोरबायदि इमानखिनि मुभमेन्ट खालामनायनि उनावबो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो मोनसे रेसपन्स गैया गभर्नमेन्टनिफ्राय जेरैबायदि माने रेसपन्स मोननो लुगैदों बेफोरबायदि जेबो रेसपन्स गैया होमबा जों दिनै जों बेसेबां माने प्रटेक्टेड होननानै जों फिल खालामनानै जों रावबो प्रटेक्टेड नङा जोंनि हारियाव जुदि सोरबाफोर एटाक खालामोब्लाबो जोंखौ बासायग्रा बेयाव रावबो गैया आरो जोंनि सायाव रावबो मिनिस्टारफोरा माने बाथ्रा बुंनो गोसो गैया स' जोंखौ जोंनि हारिखौ माबायदि नोजोरजों नायो बिथांमोना स' जों बेफोरबायदि जाथायफोराव जोङो हमनानै मोनो स' बेखायनो जोंनि बर' हारिनि गासै माने लाइमोनफोरा सांग्रां जानाया मोजां निजायखौ निजाय जुदि प्रटेक्टेड होना लायाबा गावनि जिउखौ जुदि गाव प्रटेक्टेड होना लायाब्ला गावनि समाजखौ जुदि गाव माने प्रटेक्टेड होना लायाब्ला सेफटि होना लायाब्ला जोंनि हारिखौ बासायग्रा बेयाव रावबो गैया स' बेखायनो जोंनि लाइमोनफोरा गासैबो सांग्रां जानाया मोजां जोंनि बिमा बिफाफोरा गासैबो सांग्रां जानाया मोजां मोनाबिलि समाव रावबो माने उन्दै गथ'फोरखौ बेफोरबायदि हारसिं हाला माने जेरावबो हेगार हरनो नाङा ओरैनो जोंनि हारिया ड्राग्स जौ जुवा सिगारेट सिखर बेफोरबायदि जानानै जोंनि लाइमोनफोरा गोबां धंस जागासिनो दङ दिनैनि समाव माने सोलोंथाइया जेसेबां माने दावगालांबाय सोलोंथाइया जेसेबां माने डेभेलप जालांबाय दिनैबो माखासे बर' गामिफोराव माने स्कुल गारनाय गथ' माखासे दङ स्कुल माने फरायै माखासे गथ' दङ स्कुलाव थांनानै माने एग्जाम लिरै माने क्लास खालामालासिनो गिदिंना फैनाय माने बिमा बिफा बुनाय बेफोरबायदि गोबां माने गथ'फोर दङ ड्राग्स माने जौ जुवा बिरि सिगारेट सिखर मोनाबिलि 10टा 11टा 12टासिम माने मबाइल गेम गेलेनाय बेयाव माने बियार लोंनाय सेखर जानाय सिगारेट सोबनाय उन्दै क्लास 8 9 फरायनाय गथ'फोरा क्लास 5 6 फरायनाय इभेन क्लास 5 6 फरायनाय गथ'फोराबो बेफोरबायदि लामा दथायाव थानानै जेरैबायदि मबाइल गेम माने सिगारेट बिरि माने बेफोरबायदि सेखर माने जानाय हुदा खालामगासिनो दङ स' बेफोरनिफ्राय जोंनि हारिया माब्लाबाबो माने गेरेमसा हारि दानो हागोन होननानै जोङो साननो हाया आरो बेफोरनिफ्राय जोंनि समाजा माब्लाबाबो मोजां समाज जों दानो हानाय नङा जोंनि समाज जेब्लायबो जोंनि समाजाव जेब्लायबो बेफोरबायदि गाज्रि बारहावाया जुदि सोलिलांबाय थायोब्ला जोंनि लाइमोनफोरा जुदि सांग्रां जायाब्ला जोंनि हारिखौ बयबो गादबनो जों नाजागासिनो दङ दिनै जों नुगासिनो दङ आं माने माखासे मोननैसो केसखौ आङो दिन्थिनानै होबाय जेरैबायदि माने गुबुन हारिनि केसनि सायाव गुबुन हारिया माबा मोनसे जाथाय खालामजायोब्ला जेरैबायदि आसामनि मिनिस्टारफोरा पुलिस प्रशासनफोरा जेरैबायदि क्विक एक्सन लानाय जायो जोंनि हारिनि माबा मोनसे केस जुदि जायोब्ला बेनि सायाव जेबो एक्सन लानाय जाया स' बेफोरनिफ्राय जों बुजिनांगोन कि जोंनि हारिखौ माने रैखाथि होनो रावबो गैया जोंनि हारिखौ रैखाथि होनो रावबो सिगां बोआ स' बेखायनो जोंनि जिउखौ जों निजाय बासायना लानांगोन जोंनि हारिखौ जों निजाय माने फोसाबना लानांगोन ओंखायनो सोलोंथाइया खोब दरखारि सोलोंथाइया बिराद माने गोनांथार जों माने गावबा गावनि लाइफखौ बासायनो थाखाय जों गावबा गावनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय जों सोलोंथाइखौ माने लाथारनो गोनां जायो दाबो जायफोर माने ड्रप आउट दङ स्कुल ड्रप आउट दङ बिथांमोननि बिमा बिफाफोरा फिन खेबसेबाव साननाया मोजां माखासे बर' गामिफोराव बे गामि समाजा माने सावरायनानै जाथायफोरखौ माने जेरैबायदि गाज्रि बारहावा जागासिनो दङ बेफोर गाज्रि बारहावाफोरखौ जोंनि गामि समाजफोराबो माखासे फोसाबनो थाखाय सिगांबोनांगौ आरो नङाब्ला जोंनि समाजा बेफोरबायदिनो बिराद माने
उनफिननानै थागोन दिनैनि समाव शिक्षानिफ्राय माने उनफिनना थानो गोनां जानायानो बिराद माने दुखुनांथावना मोनसे जाथाय दिनैनि समाव स्कुल ड्रप आउट जानो गोनां जानायानो बिराद माने दुखुनांथावना जाथाय बे दिनैनि जुदि 5-6 आव फरायनाय गथ'आ जुदि स्कुल गारदोंब्ला होमबा जोंनि समाजा मिन्थिखा आरो 20-30 बोसोर माने फासयनानै थानो गोनां जादों बा बै गामिया 20-30 बोसोर फासयनानै थानो गोनां जादों स' बेखायनो जोंनि साफ्रोमबो माने बिमा बिफानिफ्राय लानानै गामि समाजनिफ्राय लानानै साफ्रोमबो माने सोलोंथाइ गोरों मानसिफ्रा बेफोरनिफ्राय माने बेफोरखौ साननो थाखाय बेफोरखौ मावनो थाखाय माने सिगांग्रोनांसिगोन आरो नङाब्ला जों नुखाबाय जोंनि हारिखौ प्रोटेक्टेड होनो रावबो गैया जोंनि हारिखौ रैखाथि होनो रावबो गैया स' बेखिना बाथ्राखौनो आङो दिनै सावरायनानै आं भिडिअखौ एसेबां गोलाव खालामा लाबासिनो आं दिनै जितु माने टपिकखौ लानानै फैदोंमोन स' माने खोब सर्ट माने भिडिअनि गेजेराव सर्ट टाइमनि गेजेराव आं बेखिना माने मोननैसो बाथ्राखौ बुंनो थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन स' भिडिअखौ जुदि नोंथांमोना जोबजासिम नायबायब्ला जुदि भिडिअनि सायाव माबाफोर जुदि नोंथांमोना साजेसन होनो गोसो दंब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों माने होजागोन आरो नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै माने शेयार खालामनानै हो आरो जाहाथे आंनि मोनफ्रोमबो फैबाय थानाय भिडिअफोरखौ नोंथांमोना नटिफिकेसन मोनो स' बेफोरनि थाखाय नोंथांमोनखौ आङो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय नोंथांमोनखौ माने खावलायनानै आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।